हामबाय जतनो दिनै जे मीडिया चैनल फैनाय मुखनो दिनै अरस गथ'बाय मा कारणखा प्रेस मिट खायनि कैमरा खुखा थानाय रबबाननि न 25 तारिख मे सिनि देबाथा दफानि जों बबाग्रा जों महाराज मसन बो गुमुदी जिल्लानि जे डीएम नि दंनाय स्टोरी कान्ति चाकमा बबाय मालाया होननाय अनेक बार बस जों खोनागा बो अनेक बार बिथिनि बबाग्रा फन खायगा किन्तु बा फन रिसिभ स्टोरी को थांगा मालायनि बनो मालायनि रलिया तांगि अब लियांखा तांगि बो बनो मा परमिशन बबाग्रा बो एलाउ खालिया खामनानि अबंखा अरुण बुझि बस एकजन बरक बिनि आचार एवं बिन विचार जों सायमानो जों जजों को सान थांगा दाटिक लाइन जों साना थांगा गाय जे बरक तुयो दुबकनाय तुयो कलंनाय बो थुइनाय निश्चित थायमान दं जे बरक मुक्तियो दुबिनाय भक्तियो दुबंनाय बो मुक्ति माने सपन सायमाने दं ओके अ चाकमा तरिकान्त चाकमा नि जे संसाय खानामानि ब किन्तु तुयो दुबक दंहा बिनि बो थुइनाय अबयसे सायमान दं किन्तु ताबो लागा बिनि भक्ति बासन गैया कारण सायमान जों भक्तियो जे फैनाय बो मुक्ति मानो किन्तु ताबो लागा बिनि भक्तियो जों गैया अब बिनि व्यवहार बबनो आहार खागेबा हाइमे जाना हाइमे लामानो बब आहार खागेया अबनो बिनि हाइमे व्यवहार गाहामनो खागे जे बब गाहाम व्यवहार खामो इनके अबति बिनि व्यवहार न नगुन्य तिनि अ हास्ति करंगै सिनि बरनक सिनि दफानिफोर हिन्दी गुबुन दफानिफोर हिन्दी बिनि जे व्यवहार नगुइ केबो मसन चाजालिया बन बाबिना नागो बनो जदि न तके केबो जद केबो मालाय थांगे बनो जद तके व्यवहार खाइ पर माना खाइ तके माल लैया तके बफोर बहुति बाबि खामो बिन बखा बहुति खामो अब आरो निजेनो तानथान न किन्तु अब उ जां समाहाय बिनि सा ब तुयो दुबक जा ब बक तुयो दुबक जा गया ब थैना नाथिनाय तार माने ब शास्ति माना नांगो आवति हाय व्यवहार बिन साइन दङ ओंगे तेबो खनाका बिनि जे जागा जागा बिनि जे अनेक किसु गो हान्या पाब्लिक रबै ब गो हान्या आईएएस अफिसार ताम न बै गत गत परे जां सिकित आं अब्दिनि आं ब्र गतनि दंखै जुबा ना जोंगागि बालेसिको बै बै साइमानि फैयो जे आपनाके बर बले बर सेइ न लोके जारे बर बले बर सेइ ब निजे निजे आं गतन हेन तखके अब मानि मिय गावन मइनो बर कत जों सिकित सामना हमबा ज्ञानी सामना हमबा सर जुदि आं बै गत गत परि फै जांदे सिकित आं ज्ञानी आं अब्दिनि तुतुबा आं डाक्टर आं इन्जिनियर आं डीएम आं अब्दिनि तुतुबा ना माहा बिनि मानसिक बिनि मनुष्यत्व ज्ञान तंना नाय बिनि मानवता ज्ञान तंना नाय तारपर सिल्प ज्ञानी नाय दिनै बताम खायया बरंनो आं व्यवहार गाहाम करखे आं व्यवहार गाहाम माननाय आं बरंनो मनिमार खायजे आं मनिमा माननाय आं बरंनो जन्मार खाय जलमान माननाय ब अदरने काज खाय आसक दं तारे सक्षमनो बिनि सागो ब लेखाफोरा खाय ब आईएएस जों मानो किन्तु बिनि मनुष्यत्व ज्ञान गरै बिनो सागो बिनि मनुष्यत्व ज्ञान गरै आ करिनि बागै ब दिनै अ व्यवहार खाय बरबाय सुदु छिनि बबग्रावा सिमि बिया बबग्रानो ब मानिया तांगि मानिया अब बिनेटा बिसिंगो उ जिनिस गरैनि बागैनो ब आबते खेखे अबनो हान्या ओके आं सिनि काउन्सिल अफ डिवर्सा हदनि होइते जतनि हदनि तरफ होइते सानाम नायनम जे मीडिया माध्यम तै तामबा जाहाते सिन बबग्रा तो सिनि दफरनि अकरा तागो जुगो दं साना सांगाय सिन बताबुक सिन बजन 186 जन राजा ओ बिदं माने जों बनो ब हाय बरनो सिनि बबग्रा सिन महाराज न बजन अपि अबवन खकाय अब किसिला सिन सागो न फै दुख न गबो सिनि मा बाबा न के बजन हिनि काल थागाय अब आन सागो दुख न माय बबग्रा खायबा माने आन सागो आनि सागो खाय आनो हमनो होन माय अबति हाय कग्रम न अबति हाय व्यवहार न जाहाते कुनो दिन ताकाय तो बिनि बागै सरकारनि हय तरफ हयतेबो बनो जाहाते बिनि जे काजनि जीवन कर्म तेमन फल बो जेरकम काज थाके आबनि फलबो मानना नांनाय गभर्नमेन्टनि एक्टिविजम गभर्नमेन्ट सुंजन जाननाय जे गभर्नमेन्ट जाहाते बिनि अ कार्यकलाप बिनि जो व्यवहार नति पाब्लिकनि जे डिमान्ड नति बनो सारि जखा बिनि जे शास्ति मानना दं government no jahat government bo dong no DM no
ব্যবস্থা আইনতভাবে বরং ব্যবস্থা নয় বিনি শাস্তি প্রদান হইজন হয় যদি না जों खोनागाव YDF राव 4 दिन आरो বন সময়ের কাজ 96 দিন বছর 94 দিন বছর সময়ের কাজ 3-4 মাস ঘন্টা মিশিং মিশিং যদি না বন যদি কোন কিছু বিনি এক বিশেষ বেরেকশন দেয় আঙ্কাই বরক গমতি জেলানি যত অফিস ডিএম অফিস नि आन्दार थानाय बरमा बिनि अफिसावनो तालारना हिमबर गछि सेम जिन आबनो संसाफोर केसनि काउन्सिल अफ डिभार्सिटी जों संसाफोर खायो सेम न अ बिसिङावबो गभर्नमेन्ट जदिनो कोन बिसिङाव एक जों काउन्सिल अफ डिभार्सिटी हन्दा होइते जों स्टेप नेक्स्ट पदे खाप जों हानाय बास असुक छैन आं आनि पक्षावनो थार